प्राइमारि लेभेलावहाय रानजोब्बाय थाखा फैसा गैया हनै बिएसइउनि गथ'फोरखौ 3 कौटि 20 लाखनि बायदोंमोननो थाखाया गुरलाब गुरलाब रानदों बावहायनो ग्रोब सोरजोंबा केमेरा खेबजानानै प्रसाद दिनै भाइराल जाबाय गावनि बिउपिपिएलनि मावग्रा लाइमोनफ्रा एबसुनि वार्कारफ्रा प्राइमारि ब्लकनि वार्कारफ्रा रानजोब्बाय बिथांमोनानो सोरबा सेक्सन मोनसे 10 जन 12 जन बिएसइउनि फैनायनो 3 कौटि होनाय मानि मा बेलाय बेनो नामा बिथांमोननि इयुथफोरखौ सेटेलमेन्ट खालामनाया बेनो नामा बिथांमोननि लाइमोनफोरखौ नायनायनि सेटेलमेन्ट खालामनाया बै समनिफ्रायनो 50-60 बोसोर आन्दोलन खालामबोनाय बे एबसुनि गथ'फोरखौ मा खालामनो नागिरखो प्रमदआ आङो सिगाङावनो बुंबाय थाखादोंमोन जेब्लानाखि बिपिएफआ हाग्रामा सारा हाग्रामा मानाव गेदेर बिथाङा गुरलाब गुरलाब रोजा रोजा खालि जयनिंफोरबो लादों लाइमोन गथ'फोरखौ लादों आरो बुथुमदों 100 थाखा 200 थाखा 300 थाखा 500 थाखा होदों सोरनोबा 1000 होदों बे दान 3 दान 4 थांबाय 1000आबो जोब्बाय 500आबो जोब्बाय 300 100आ जोब्बाय दा हाराव जेबो गैलिया इलेक्शना खाथिथारसै फैसाया रानै रानजोब्बाय बेसेबां रानबावनो नाथाय इलेक्शनानो जायाखिसै इलेक्शनानो सफैयाखिसै बावहायनो जोब्बाय आं अब्लानो बै समाव होनखादों बे लाइमोन गथ'फोरनि खुद्रिनाय आरो बिनाया 1000 2000 5000 10000 नङा बे गथ'फोरनि खुद्रिनाया आङो लेखा फरायनानै आं गाबोन मा मावनानै जागोन आङो हाबा लायोबा आंनि बिसि फिसाखौ आं माजों फिगोन बेखौ सिन्था खालामाबालानो दान्दिसेनो सानब्रबलाबायनानै गुरलाब गुरलाब जयनिं जाबाय दिनै बे गथ'फोरखौ मोनफिननो हायाखिसै जोङो दिनैहाय बेंटलनि बे गरखा क्लाबनि बे मोनसे भबनाव जिरायसालियाव जोङो बे बेंटल ओनसोलनि लाइमोनफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल लादों दा बे लाइमोनफोरखौ लानानै सावरायमेल लानायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जे लाइमोनफ्रा दिनैनि थासारियाव खोब गेदेरथार बिपदाव दङ बे गथ'फ्रा बे फिसाफ्रा लेखा फरा फरायबाय स्कुलनि नामाव स्कुलाव थांबाय कलेजनि नामाव कलेजाव थांबाय इउनिभार्सिटि फोजोबबाय नाथाय बिथांमोननो थाखाय साख्रि बाख्रि मावनानै जानो थाखाय जेबो बेबस्था गैया दा बे गथ'फ्रा खोब सिन्था खोब डिप्रेसनाव दङ दा बेखायनो गथ'फ्रा नुबाय आंखौ मालाबा इउटिउबाव निउस मिडियायाव जे गर्जना ओरै खालामगोन बे खोथाफोरखौ बुंसोगारदों दा बेखौनो बिथांमोनहा गावसिनि खर'आव लानानै दिनै आंखौ ज' लेंहरनानै लोगो लाबाय जे सार नोंथाङा बोरै मावमारगोन दा बेखौनो असिला लानानै जोङो दिनै बे बेंटलावहाय जोंनि कंग्रेसनि लोगोफोरखौ लानानै ब्लकनि डिस्ट्रिक्टनि जों सावरायदों दा जोंनि लाइमोनफोरनि मेन अबस्थाया माबायानो जाहैबाय उसुबिदायानो जाहैबाय दा बिथांमोना लेखा गोरों गथ'फोर लेखा रोंसेयावबो जोङो साख्रि बाख्रिनि बेबस्था जेबोखौ मोनाखिसैबा मावनानै जानो खाथि खालायाव कल कारखाना इन्डास्ट्रि जेबो उद्योग गैलाबा अब्ला सार जों मा मावगोन दा जोङो खोब सिन्था बिमा बिफाया जोंनि सायाव प्रेसार होयो मानो जेबो मावा जेबो मावब्लाबो जेबो जाया आबाद मावनो थाखाय आबादनि फोथाराव दै गैया मैगं थाइगं मावोब्लाबो आलु मावोब्लाबो आलुखौ दोनथ'नो 3 मास बांद्राय आलु मावनानै दोनथ'नो थाखायबो बे मोनथाम जिल्लायाव मोनब्रै जिल्लायाव मोनसेबो कल्ड स्टरेज गैया मा बेबस्था खालामखो प्रमद बर'आ मा बेबस्था खालामखो सिगांनि बिपिएफ गभर्नमेन्टआ मा बेबस्था खालामखो दिनैनि बे बिजेपिआ दा बेखौ लानानै बे गथ'फ्रा खोब सिन्था दा बेखायनो जोङो बेखौ लानानै सावरायदों आरो आं गथ'फोरखौ बुंदों जे बाबुमोन नानिमोन नोंथांमोना एखेबारे जिंगा दासि राहुल गान्धीया मोनसे मोजां डिजाइन लाबोदों बेनो जाहैबाय माइक्र' इन्डास्ट्रि माइक्र' माने फिसा इन्डास्ट्रि माने बै कौटिपति पुजिपुति आदानि आम्बानि किं खान आरो बलिउड इन्डास्ट्रि नङा बियो फिसा जायफ्रा स्किल एजुकेशन दङ जायफ्रा रोंगौथि दङ मेट्रिक पास जाबाय पिइउ पास जाबाय जायफ्रा प्रफेसार जानो हायासै इन्जिनियार डाक्टार मास्टार प्रफेसार जानो हायाखिसै बे गथ'फोरनो जोङो बेंकनिफ्राय फिसा लन होनानै बिसोरखौ गावबागाव बेबस्था खालामनानै होनाय सोरबाया बानायगोन माथि साबोननि फेक्टरि सोरबाया बानायगोन लाइफ साबोननि फेक्टरि सोरबाया बानायगोन हामाम बर'लिन बर' प्लास बेफोरबायदि सोरबाया बानायगोन सेन्देल फेक्टरि सोरबाया बानायगोन साथा फेक्टरि विभिन्न रोखोमनि बायदि बिजोंनि बानायनायफोरखौ जोंनि फिसाफ्रा गावनि आखाइजों बानायनो फिसा इन्डास्ट्रि लुनानै गावनि जिबन आरो न'खरखौहाय बेबस्था खालामनानै लागोन दा बेखौनो सावरायदों आं बे गथ'फोरजों आरो गथ'फ्रा खोब खुसि दे सार जोङो नोंथांनोनो भट होसिगोन नोंथाङा कंग्रेस दलखौ देरहागोन रोखा जाबाय थादों नाथाय मा जानो थाखाय रायजो आङो सिगाङावनो बुंबाय थाखादोंमोन जेब्लानाखि बिपिएफआ हाग्रामा सारा हाग्रामा मानाव गेदेर बिथाङा
गुरलाब रोजा रोजा खालि जयनिं फोरबो लादों लाइमोन गथ'फोरखौ लादों आरो बुथुमदों 100 थाखा 200 थाखा 300 थाखा 500 थाखा होदों सोरनोबा 1000 होदों बे दान 3 दान 4 थांबाय 1000आबो जोब्बाय 500आबो जोब्बाय 300 100आ जोब्बाय दा हाराव जेबो गैलिया इलेक्शना खाथिथारसै फैसाया रानै रानजोब्बाय बेसेबां रानबावनो नाथाय इलेक्शनानो जायाखिसै इलेक्शनानो सफैयाखिसै बावहायनो जोब्बाय आं अब्लानो बै समाव होनखादों बे लाइमोन गथ'फोरनि खुद्रिनाय आरो बिनाया 1000 2000 5000 10000 नङा बे गथ'फोरनि खुद्रिनाया आङो लेखा फरायनानै आं गाबोन मा मावनानै जागोन आङो हाबा लायोबा आंनि बिसि फिसाखौ आं माजों फिगोन बेखौ सिन्था खालामाबालानो दान्दिसेनो सानब्रबलाबायनानै गुरलाब जयनिं जाबाय दिनै बे गथ'फोरखौ मोनफिननो हायाखिसै बिथांमोना मा मावगोन दा बेखायनो BPF नो मानो भट होनो बिथांमोना गभर्नमेन्ट दागोन नामा सासेल' एमपिखौ देरहानानै हानाय नङा बियो गाज्रि बुंनाय जायाखै नाथाय गर्जना सैथोखौ बुंदों BPF नि बिथांमोनहा देरहायोब्लाबो उदालगुरि बियाबाव क'क्राझार बियाबाव दिल्लीयाव बिथांमोना गभर्नमेन्ट दानाय नङा UPPला देरहायोब्लाबो UPPला गभर्नमेन्ट दाया BJPयासो गभर्नमेन्ट दागोन बे BJPनाव हारि आरो हादोर जौगानायनि 2014 बुंदोंमोन बिथांमोनहा जोङो बोसोरफ्रोमबो 2 कोटी साख्रि होगोन होननानै 10 बोसोर बारलांबाय 20 कोटी साख्रि मोननांसिगौमोन नाथाय साख्रिया बहा BJPयाव साख्रि होनायनि बेबस्था गैया उद्योग कल कारखाना होनायनि BJPयाव बेबस्था गैया UPPनि दैदेनगिरि प्रमद बर'आ बुंबा मालाय मा खालामगोन फारसेथिं UPPआव प्रमद बर'नाव गाव व्यक्तिगत मानो रायजो राजाया भट होनांगौ बिनि जेबो उद्देश्य डिजाइन गैया बिथाङा बुङो हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीआव ओरै फ्लाइओभार बानायबाय सारा आसामावनो डेभेलप खालामबाय नरेन्द्र मोदीया ओरै गेदेर फिगार बिथाङा नरेन्द्र मोदीनि ब्रान्डखौसो दिन्थियो बिथाङा मिसलिया मामानि ब्रान्डखौसो दिन्थियो नाथाय प्रमद मावनाय UPPL मावनाय गोविन्द मावनाय जेबो गैया रायजो राजाया मानो भट होनो आरो मैया दाखालिसो नै UPPआव ओरैबायदि गाज्रि जाबाय UPPनि लाइमोनफ्रा नोङो डिस्ट्रिक्टनिफ्राय ब्लक लेभेल प्राइमारि लेभेलावहाय रानजोब्बाय थाखा फैसा गैया नै BSUनि गथ'फोरखौ 3 कोटी 20 लाखनि बायदोंमोननो थाखाया गुरलाब रानदों बावहायनो ग्रोब सोरजोंबा केमेरा खेबजानानै प्रसादनि भाइराल जाबाय गावनि UPPनि मावग्रा लाइमोनफ्रा एबसुनि वार्कारफ्रा प्राइमारि ब्लकनि वार्कारफ्रा रानजोब्बाय बिथांमोनानो सोरबा सेक्सन मोनसे 10 जन 12 जन BSUनि फैनायनो 3 कोटी होनाय मानि मा बेलाय बेनो नामा बिथांमोननि इयुथफोरखौ सेटेलमेन्ट खालामनाया बेनो नामा बिथांमोननि लाइमोनफोरखौ नायनायनि सेटेलमेन्ट खालामनाया बै समनिफ्रायनो 50-60 बोसोर आन्दोलन खालामबोनाय बे एबसुनि गथ'फोरखौ मा खालामनो नागिरखो प्रमदआ दा बेखायनो रायजोफोर मिडियानि रायजोफोर BTCनि बे बियाबनि रायजो राजा नोंथांमोन प्रमद बर'नो भट होनांगौ जेबो खारन गैया BPFआव भट होनांगौ जेबो खारन गैया खारन BPFआ गभर्नमेन्ट दाया एबाराव अल इन्डिया जोंनि रिजाल्टआ मोजां फार्स्ट फेजआव ABPनि एग्जिट पल मथे जोङो 102थायाव 100था मोनदों NDA मोननैल' मोनदों सेकेन्ड फेजआव जोङो 80था मोनदों बाखिखौसो NDA मोनदों जोंनि आसामावबो जोङो आगयाव माबाया होनदोंमोन हिमन्त बिश्व शर्माया 0 जागोन होनदोंमोन दा कंग्रेसआ सेकेन्ड पजिशनाव फैबाय बे बियाबाबो क'क्राझारावबो राजु बिथाङा बुंदोंमोन बेहाय क'क्राझाराव कंग्रेसआ मानो फैदों कंग्रेसआ 0 जेबो गैया दिनै हिमन्तआ गावनि खुगाजों बुंदों कंग्रेसआ सेकेन्ड पजिशनाव दिपेन बर'आ दहाय बुंबाय कंग्रेसजों NDAजोंसो जासिगोन होननानै रायजोफोर क्लियार मेसेज कंग्रेसखौ रावबो लाखिनो हाला गामियाव टाउनाव नोगोराव जेरावखि थाङा कंग्रेस आरो दिनै हिमन्तआ गावनि खुगाजों बुंदों कंग्रेसआ सेकेन्ड पजिशनाव दिपेन बर'आ दहाय बुंबाय कंग्रेसजों NDAजोंसो जासिगोन होननानै रायजोफोर क्लियार मेसेज कंग्रेसखौ रावबो लाखिनो हाला गामियाव टाउनाव नोगोराव जेरावखि थाङा कंग्रेस आरो आखाइनिल' बाथ्रा मा बर' मा हारसा मा बांगाल बयबो आखायाव भट होगोन बेखायनो नोंथांमोनहाबो गोदाव सोराव आनिथानि समखौ दा बारहोसै BPFखौ होनदो जे BTCआव जोङो ज' जाजाय बुजा बुजि खालामसिगोन एबाराव नोंसोर गभर्नमेन्ट दाखाया मिसा मिसि 2014आवबो जों देरहागोन होनबाय 2019आवबो जों देरहागोन होनबाय देरहाया गारा हनैनो बकुमार सर'नियाखौसो दिल्लीयाव थिनहरबाय बेनिफ्राय देरसिन गोरोन्थि आरो गले गले मावबावोबा खिन्थु गोरोन्थि जागोन जाथि हिसाबै मा जाथिफ्रा नोंथांनो बर'नो सापर्ट जागोन बाहाय पार्टिकुलार व्यक्तिगत जाथि एक्चुअली गैया गासिबो कमिउनिटिनिफ्रायनो जोङो हाबनानै मोनथिबाय बिराद मोजां मोनो रिसपन्स बयबो कंग्रेसखौ लुबैदों आदिबासिफ्रा होनो आमी तो आगर पराय आमार पूर्वपुरुषर पराय कंग्रेस आसिल মাজত বা কংগ্রেস কত গিছিল
যাই হোক এবার এলা আহিছে আমিরা সব কংগ্রেসের দিব আর মুসলমানफ्रा मा होनो আমি বিপিএফ হবা পারে আমি ইউপিপিএল হবা পারে কিন্তু হাত আহিলে আমি পাগল হই যায় बर'फ्रा बुंबाय प्रमोदजों बिसि थगायजाबावनो हाग्रामाजों बिसि थगायजाबावनो आर नांलिया जोङो